UPPL सरकार UPPL सरकार जाख्ल'नाय गैयै सोलायनाय सरकारनि समावबो जाख्ल'नायनि अजा सिखारदों। आंनि नामाव जिनाखि प्रधानमन्त्री बियो योजना फैदोंमोन बियो आंनि नामै फैनाय बे फैनाय न'आ आंनि नामाव आंनि पासबुकआव हाबाखै गुबुनावसो बे गुबुन पासबुकआवसो सोनानै हरदों। परिबर्तन सरकाराव जेबो सोलायनाय नुवाखै। मा सोलायनाय मोनखो माने जेन'बा जोङो मोनसेबो सोलायनायखौ नुवाखै। बे सरकारा गोदाना जेबो जौगाखां खालामनाय जायाखै। जेबो उन्नति खालामनाय जायाखै बे सरकार गोदाना। PMAYG न' फैखानायखौ मेम्बार चेयारमेनफोरा दानानै होदों। मेम्बार चेयारमेन गासिबो लोगो लानानै माखासे डकुमेन्टसफोरखौ लानानै लिस्ट खालामजोब्बाय बिसोरो। बेनिफ्राय बे लिस्टखौ बिसोरो दानजोबनायानो जाहैबाय। चिरां जिल्ला 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव गोग्लैनाय थाइखाजरा BCDCनि सिङाव गोग्लैनाय दुनाबारि गामिनि थागिबिफोरा गामियाव जमा जानानै उपेन बसुमतारी हालां बसुमतारीनि फिसाज्ला गावनि मुङाव सौफैनाय PMAYG न'नि रांखौ BCDCनि सोद्रोमा लोगोसे मासिगिरि मोनहा गुबुन गामिनि सम्फा मुंनि सुबुंनि एकाउन्टआवसो सोहोदों होनना गोख्रों अजद दिखांनानै रुनिकाटा थानायाव थार बिजिरनायखौ नोजोर होना FIR होबाय। लोगोसे BCDCनि सोद्रोमा मासिगिरि GRS मोननि सायावबो सावगारि दिखांफैना रां लाङो होनना अजद दिखांबावो। ओरैहाय गामिनिनो सासे थागिबि रुबिलाल हाज'वारियाबो अजद दिखाङोदि गावनाबो सिगां फारिलाइयाव मुं दंखायोमोन, नाथाय उनाव BTR सरकार जानायनि उनाव BCDCनि मेम्बार चेयारमेन मोनहा फोरमानलाइफोरखौ लांफैजोबनानै मुंखौ दानजोबनानै होबाय होननानैबो अजद दैखांबावदों। बे समाव बडलेण्ड बुब्लिनिफ्राय मोनसे खौरां। आंनि नामा उपेन बसुमतारी, गामिया जादों दुनाबारि, BCDCआ जादों थाइखाजरा, बिनि सिङावनो आं दं। दा आंहा थाइखाजरा BCDCनिफ्राय आंनि नामाव जिनाखि प्रधानमन्त्री बियो योजना फैदोंमोन बियो आंनि नामै फैनाय बे फैनाय न'आ आंनि नामाव आंनि पासबुकआव हाबाखै गुबुनावसो बे गुबुन पासबुकआवसो सोनानै हरदों। बेखौ सोर खालामखो होनबा BCDCनि मेम्बार, बिनि नामा जादों मलेन नार्जारि आरो चेयारमेना जादों सेभेन नार्जारि, जोंनि थाइखाजरा BCDCना। दा आङो बेखौ जिनाखि दुर्निति हाबा मावदों बिसोरखौ बिनि थाखाय आं साजा होनो थाखाय आङो रुनिकाटा थानायाव आङो एजाहार होदों। बे एजाहार होनायजों लोगोसे असियाबो जों एजाहार होनायखौ कर्टआव फाथायाखैमोन, खिन्थु मैयानि समाव असिया बाध्यतामूलक जानानै बियो BDOनिफ्राय बेसेबां थाखा लानानै दंमोन बेखौ जों मिथिला, खिन्थु मैया गिनानै गावनो लिंहरफिननानै जोंखौ कर्टआव थांनोसै होननायखाय लिंहरफिननानै साहा पानि लोंहोनानै जोंनो माबा फाथायबाय। उपेन बसुमतारीनि नामाव आंनि नाम। दा गुबुननि नामै सम्फानि नामैसो सोदों गुबुन गामियाव। दा मा लुबैयो नोङो? मा लुबैयो? आंनो नायबिसारनांगौ। बेबायदि आरो गामियाव जाबावदों नामा? दंबावो। जोंनि गामियाव अनेक दंमोन, अब्लाबो मेम्बारफोर फैनानै BCDCनि मानसिफोर फैनानै दिनै GRS फैलायनानै फट' खेबे लांदों, थाखा जादों, न'आ जाबाय होननानै थाखा लाङो, खिन्थु दिनैसिम जानानै फैयाखै। बेसेबां लाङो फैसाखौ? फैसाखौ खनसे नङा, खननै नङा, खनथाम खनब्रै लांबाय। 500 लाङो, 300 लाङो, 200 लाङो, 100 लाङो। मा जादों माने जेन'बा जोंना फार्स्टआव लिस्ट दंखायोमोन न'आबो। बे लिस्टफोरखौ जेन'बा हाग्रामा सरकार बायनाय लोगो लोगो BTR जाहैबाय। बे BTR जानाय लोगो लोगो मेम्बार चेयारमेन गासिबो लोगो लानानै माखासे डकुमेन्टसफोरखौ लानानै लिस्ट खालामजोब्बाय बिसोरो। बेनिफ्राय बे लिस्टखौ बिसोरो दानजोबनायानो जाहैबाय। दा फैखानाय बुस्थुफ्राबो रावबो मोनाखिसै।
आरो जेन'बा IBS थाइबिएस मोनोमोन ना जोङो मदिनि बेबो गैला साफाजोब दा ओंखायनो जोंनो नांगौ न' आरो लेट्रिन आरो लामाफ्रा मोजां जाजोबनांगौ सोलायनाय सरखारनिफ्राय नांगौ जोंनो मा सोलायनाय मोनखो माने जेन'बा जोङो मोनसेबो सोलायनायखौ नुवाखै सोलायनो माने गस्लाफोरखौनो गाफबजोबनासो दोननाय जाबाय जेबो उन्नति खालामनाय जायाखै बे सरखार गोदाना औ मानो मोनाखै माने बे जों जेन'बा माबामोन BPFआव दंमोन UPPLआ देरहाबाय बेयाव दा लिस्ट लायै गामियावनो मेम्बार चेयारमेन गावबुरा लालायनानै लिस्ट खालामबाय बासख्ला दानख'जोब्बाय दा मेम्बारा मलेन नार्जारि सुजित नार्जारि बिजेन बसुमतारि चेयारमेना 7 नार्जारि जों बिसिनिफ्राय लुबैनायखौबो जोङो मोननो हानाय नङा ओरैनो सायख'खाबायबा जोंनो नांगौ जेराव माने जों थानो थाखाय न' आरो फायखाना आरो हान्था मेलानि थाखाय लामाखौ नांगौ बिसिनिफ्राय मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय 600035767223 84866100047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जागाजग खालामनो हागोन।